Tanda mata lep Coca-Cola Gezang betul sopai belaba moh Jarla ओमारा जा ठंडा मतलब कोका-कोला सिर्फ तुमको ही ठंडा में कोका-कोला हो रहा है ना हमको भी तो पेप्सी हो रहा है माजा हो रहा है मिरिंडा हो रहा है फेंटा हो रहा है और बहुत कुछ हो रहा है Ma hangri menti Hindi kerenggo nane jari file bena ma मोजांसो बुंदों नों ओमारा जा मानो बिसना गेजेराव उन्दुनांगौ जाखो आंलाय बहा उन्दुगोन दा ओमफ्राय जिखौबो फानफबजोबनानै उन्दुबाय आयु मेरायफबजोबना लाबाय कम्बलखौ आंलाय माखौ जोमनांगौ जाखो जिखौनो बिदि फानफबजोबना लाबाय आंलाय माखौ जोमनांगौ जाखो दालाय आं बिराद मोजां फानफबजोबना लाखाबायलै दा बार हाबबा जारलासो जागोन बेनिखायनो थां बस्थाफोरखौनो माइनि बस्थाफोरखौनो जोंफै थां जेबो नङा थां मा आंखौ सैमा नंदों नामा सैमाफोरासो बस्था जोमो हराव मा होनाय जाखोब्ला हांग्रि मोनदि खायफा सैमाया नोंनिख्रुइबो मोजांसिन जिउ खुंनो हादों मिथिबाय मालाय दामि गारियाव बेरायो एसियाव बेरायो गिदिर बिसनायाव उन्दुनो मोनो गिदिर न'आव थानो मोनो हा खोथा बुंनो फैदों नोङो थेवबो हाजारखि गिदिर न'आव थानो मोना मानो मोजां मोनजाया मानो मालिकआ होबासो मोनजायो बेफोरखौबो खाफाल नांगौब्रा आच्छा नों सैमाफोरखौ आंजों रुजुदोंबा माहाजोनफोरनाव थानाय सैमाफोरजों रुजुदोंबालाय मानो बैसोरबायदि सैमाखौ जेरै फिसिदों बेबायदि फिसिनो हायाखै मानोथो गानहोनो जोमहोनो हायाखै ओंखामखौ बोसोरसे जायालासिनो था गाबोननो सना रुफा लाबोनानै होफैगोन आं खोथा बुंबा उल्था आरो मानसियालाय मानोथो उल्था उन्दुदों मानोथो नोंलाय आथिंजोंसो खर' खालामनानै थाखो हा गोजांनायफोराव आं बैथिंजाय जाबाय थानो हालालै कम्बलखौ बेयाव जोमखाबाय आं हाला आं सिखारबाय थानो हाला सिखारनांगौआ दानो बारासो हिउ मायावबा हाबफैलाजोबगोन होमबा नों आंनो जिखौ खोमारला ओहो होआं एफा गोजां मारदोंना नों गोजांनायखौनो मेरायजोबना लादों नुवाखै आं हरसे जि जोमालासिनो उन्दुना थानांगौ आरो ना अमा राजा नायदो अख्राफोरानो लाजाया थांलै थां जिगाब फुजिफोराव हाबसोना थायथां नोंहानो हाबसोना थाहैनो हाया अमा राजाफोरा मालायखौल' बुङो गावहा जिखौ जोमफबजोबनानै आंहा गोजां जानानै थानांगौ आरो लाजियाबो मालाय हौवाफ्रा हिनजाव अनोबा बेहाय हिनजावजोंसो नांलायबाय थायो अननायाथ' बाद हो एसेथ' थाल लानांगौ ना मा नांगौ मा नाङा गोजां जादोंना गोजां जायाखै जादों लोंदों जेबो खबरखौनो लाया गावनि दुनियावनो गब'नानै थाबाय थायो मालाय हिनजावफोरा मालाय हौवाफोरनिफ्राय अननाय मोनो जि जोम मोनो गाननो जोमनो मोनो आंहा गैया खाफालानो दाउखा खिलानायसो ओंखामथ' मोनजादों नङा होमबा बे ओंखामल' मोनजानायानो जाबाय अमा राजा नोंहानो गाननाङा जोमनाङा आरो दाबो जिखौ जोमनाङा आरोहाय ओंखामखौनो जाना थाफैयो आरो हरसे ओंखाम मोनजाबानो गासिबो जाजोबोबालाय ओंखाम दोआवनो हाबना थाहैनो हाया नामा नोङो मा बालिखौ जोमबावदों नोंलाय जिखौलाय होमबा ओंखाम दोआव हाबहैनि आं हाबै थां जामालालै हिनजावफोरजोंबो हाबैलाबायनोसैलै ओंखाम दोआवनो जाबावगोन थाइबाय मानसि सासेजों आच्छाबाल थाइबानि लारु अमायारि गाबोन स्कुलाव फैथार दै नों फैयाबा माबा स्कुलखौनो लाथिख'सो मोनोलै आङो फैथार दै अमारानि आं नोंनो मर्टन लानानै थांगोन मालै बेथ'आ सोरनो मर्टन लाना थांनो नागिरदोंलै नों अमायारि आफा फैबायलै दोनथ'नोसै दे मालै आफा बे हराव लामा आन्दायदों नामाब्रा बिफाखौ बिदि बुङो नामा आंनि रुमाव हाबफैफेरा दिनैलाय मा गोसो जाखोलै बिफानालाय आंनि न' नालाय बिथिंबो जेरावबो थांनो हायोब्रा होगार एसे लामाया आंलाय बहा थाथदोंलै आंलाय माथो उन्दुनासो दङ बेखौनो होनदोंब्रा एसे साइड जा बोरो आंबो उन्दुनि आला मानोलै दिनैलाय मा गोसो जादों बांद्राय डिटेल सोंबाय थानांलालै होगार एसे दोरो आच्छा आंखौलाय मा देग'ग' नायबाय थाखो आफा नों आंखौ खिथुथिंजायबो नुहुरलायो आंना मेगना बिखुङाव मोनसे थाफ्लायाव मोननै लगायनानै दोनदों बेनिखायनो नुहुरो आं उनथिंजाय सोरांखौ नायदों नायाखै माबायदि मेगनलै आफा बेलाय आफा खिन्थालाय माबायदि मेगन बियो रोंलालां बिमायाबो डिस्टार्ब फिसालायाबो डिस्टार्ब आच्छा खोथाया बिसो होमबा आइजों नांलायनासो फैदों होमबा नोङो एमाव राजा उन्दुदो सियाल फैसिगोन केकेवा होननाय सियाला नामा आं उन्दै नंलाब्रा आफा आंखौ थाखोसेयाव फरायनाय उन्दै बायदि मोनबाय थायो नामालाय आं सियाल गिला मावजि गिला जेबो गिला आं दाना माखौथो गियो होमबालाय नोंलाय मा दाउ गदेरनाय बायदि मिनिबाय थाखो माबालाय आफा सिख्लाफोरखौ गियोलै आं सिख्लाफोरखौलाय मानो गिनांगौ जाखो बोरैबा आंनि बिखासेयाव थानाय गोसोखौ खावनानै लांबा दानि बेटा हामा आच्छा बारु थाइबानि लारु आफा गोसोआ दिनै गाज्रि नामाब्रा नोंनालाय गोसोआ गाज्रिबो मोजांबो गेजेरावनो आरो उन्दुदो आफालाय फंसे बाथ्रा सोंनोमोन फंसेल' सों फंनै सोंनो मोना आफा नोंना सोरबा गोसथोनाय सिख्ला दङ नामाब्रा मा सोंनाय जादों बेलाय हामा माथो दुखुखौ नुदों बेनिखायनो सोंदोंब्रा
दुखुआ खालि सिख्लाफोरनि थाखायल' जायो नामा हो दुखुआ जाबाय थांना थानायनि जानायनि लोंनायनि संसारनि बेफोरबो दुखु थायोब्रा फिसा जिउआव खालि मोजां मोननायाल' जाया मिथिबाय मोजां मोननायजों लोगोसे थाखा फैसाबो नांगौ दा नों उन्दै गथ' बेफोरखौ बारा जेबो साननाङा फरायनायाव गोसो हो बास दे जागोन आफा आं फरायगोन थिगसे गिदिर मानसि जागोन ओमफ्राय मोनसे खोथा खोन्थालाय आफा गैया मोनसेल' सोंनो खोन्थादोंमोन ना मोननै गैया मोननै सोंगौमोन आं गैया उन्दुदो आरो आंखौ मा नायबाय थाखो उन्दुदो होनदोंना मोनसे खोथा सोंबावनोमोन आं उनाव सोंबाय था आफा नों सोरबा फन हरदों माथो हर गेजेराव डिस्टार्ब हेलौ अमा राजा बिराद मोजां उन्दुनानै दङ ना नों ब्लेंकेट जोमलायनानै हा आइला नोंलाय बोरै मिथिखो बुरबक गोजां बोथोर सफैबाय नालाय बुंबाय आरो नों आंखौ बुरबक होनोसो फन खालामदों नामा खालामनायाथ' बेलेग खोथानि थाखायसो खालामदोंमोन नों बावगारबाय नामा हो आंनो समायखिरा होनानै खोथा होनानै बावबाय नामा नोङो जाम्बा साइस नोंनोलाय मा खोथा होनांगौ जाखो आंलाय अमा राजा आंनो जबान होनानै नों बावदों मानि खोथायावलाय जबान होखोब्रा आंलाय नोंनोलाय गोसथोनायनि ना मोजां मोननायनि आंखौ नोंनि फिल्माव गुन्दा लानो गोनाङा मा जाखो नों सिख्ला एदावनो रोङा ना मा आंना रला सिख्ला एदावनायसो नामा गुन्दाफ्रालाय सिख्ला एदावनाय जाखागोन ना सिख्ला एदावनाय फैसा थाखा खावनाय बेफोरसो दा सिख्लाखौलाय रावखौबो एदावफेराखैमोनलै एदावनो नायनांसिगोन जेसेबां हायो थाब एदाव आरो सिख्लाफोरजों एदावनानै सिख्लाफ्रा रायबा सानदो आरो ना नोङो एकदमबारे गुन्दा रलनि थाखाय पारफेक्ट जाबाय होननानै जुदि रायाबा जुदि सिख्ला एदावनायाव सिख्लाफ्रा नोंखौ रायाखैबा नों गुन्दा रलनि थाखाय फिट नङाब्रा बेनिखायनो गाबोननिफ्रायनो रिहार्सल होखा मिथिबाय जायखौनो मोनो बेखौनो एदाव जाय सिख्ला लामाथिं थाङो बेफोरखौनो एदाव मिथिबाय जागोन दे थफिरा गुन्दा रल लानो गाबोन मोनसिगोन दा नों मस्लाया जोंखौ दिवालियाव मा खालामनाय बियो बमा गारला होनाया मोनथों बियो गाबोन थेंक बेटा थेंक जायनो सिख्ला फैयो बेखौनो एदावगोन दिनैबाबले लागाव थफिराम लागाव नों मावनो हाथारगोन नों जेरैखि जायाबाबो गुन्दा रल लाथारनो नांगोन सिख्ला सानै माथो र' एदावनि लंपेन्ट गानना दा मोसासना बोरैबा नुयो लंपेन्ट गानना मोसाबोला अयथासार नुयो सरि हाय आदै लंपेन्ट गाननानै फैनो बावबाय स्कार्टसो गानबोफ्लांबाय जोङो नेक्स्ट टाइम लंपेन्ट गानगोन दे थोदो लंपेन्ट गाननोसै जोंहा ओमफ्राय मोसानोसै जायासै नामाब्रा सिख्ला एदावनाया एबार बिराद मोजां एदावगोन आं बबेनि नों सिखोला सिनायहां मोनबाय आं बबेबा लामा सामायाव लोगो मोननाय बायदि मोनबाय आं खाना मेगन आंखौनो सिनायला जाहैबाय नोङो जारौ खर' गिदिर खावलाय गोजा थुदोना सानैजों बेरायनो थाङो बहाबा बैसागु मेलाफोराव खननोसो प्रेक्टिस खालामखोना माखोसै बेलाय जानाय नङाहाय खर' गाज्रिजों रायलायफाबा खर' गाज्रि जागोन दा दंफाव खोनासंलाय आरोलाय माथो जाखो आंखौ खेबसे गोसो थोनानै नायनो नामा मा होनखो नों ब्रा खेबसे गोसो थोनानै नायलाय आंखौ बेसे मोजां मोनगोन नों मा होनबाय थादोंहाय नोङो रागा जोंहांदों थारमाने आं गुन्दा रल मोनथारसिगोन आंखौ खेबसे गोसो थोनानै नाय अब्ला आं नोंनि गोजा नारें खमला बायदि खावलायाव खेबसे बिलिरगोन नोंनि बे फाथो सेना बायदि खानायखौ खेबसे माने बिलिर नायगोन मिथिबाय सोरलाय थोला बमब्र नोंसो नोंसोर बायदि सेंग्राफोरनि थाखायनो सिख्लाफोरा जेरावबो सेफटि गैया सिख्ला नुमानि एदावग्रा हगार मा डिस्टार्ब खालामोब्रा सिख्ला एदावफुनायाव नुबाय बमब्र नुबाय बोरै बुंना लाखायो डाइरेक्टनो सिख्ला एदावफुनायाव जाबावो होना हो बेखौ आंनि फंसे सायोलै सानायखौ बुजियोबाथ' सिख्ला एदावनायखौ बन्द' खालाम दंबाव नों न'आव थां बेखौ आं दा नायगासिनो आंहाबो अमा आदार नायग्रोहैनांगौ अमा आदारानो जोबजोब्बाय न'आव नङाबा नैबे थफिरामा आंजों जिबायसोमोन बियो दंफावखौ एदावबावगोन ना नों एदावालै आंहा दंफावखौ एदावनायाव एसेबो इन्टारेस्ट गैया आं सोलोंदोंसो सिख्ला एदावनो मा सिख्ला एदावनो सोलोंदों ब्रा अमा राजानि फिल्माव गुन्दा रल लानो नागिरदों आं बेनिखायनो अमा राजा सिख्ला एदावनो आंखौ सोलोंनो खिन्थादों बेनिखायनो सोलोंगासिनो आङो सिख्लाफोरखौ एदावगासिनो दुनियानि जाम्बा खालामजाबायलै नोङो अमा राजाजों अमा राजानि खोथाखौ लानानै बिदि मावबाय थालै नोङो फाग्ला बे थफिरामजोंबो जामारालै जेबो मा होननानै थांखोब्रा बेलाय आंखौलाय आच्छा अमा राजा आंखौ जाम्बासो बानायमारबाय नामाब्रा जानाय नङालै जानाय नङा र' आं फैगासिनो अमा राजा